जिहेतु मोनफ्रोमबो माने हारिफ्रा गावबा गावनि हारिमुखौ बे बैसागोनि थ्रुयैनो माने दिन्थिनाय जायो। थिग बेबादि जोंनि बर'आबो निजा हारिमु दङ, राव थुनलाइ दङ। दा बे हिसाबै जों जुदि जोंनि हारिनि हारिमुखौ जोङो लाखिनानै जोङो बेफोरबादि हाबाफारिखौ लायाब्ला जोंहा इयुनाव जोंनि जेनेरेसन जा माने उथिफुनाय सेंग्रा सिख्ला बेफोरो मोनथिनाय नङा। दा बेखौ जोङो साननानै जोंनि मुसलपुर जिल्ला इयुथ कमिटि BPF आ बेखौ दैदेननाय जादों आरो जायगाखौ जोंनि बागानपारा बाथौसालियाव लानाय जादों। बे हारिमु दिन्थिफुंनायाव सोर बाहागो लाफैगोन? हारिमु दिन्थिफुंनायाव जोङो जोंनि जाखांफुनाय बर'नि आर्टिस्ट जोङो लिंनाय जादों। दा बेवहाय जोङो इलिसा बर', मोनसोम नार्जारि आरो गुलसन बर' आरो गुलजार आजिज आरो मेन्डेला दङ। ओमफ्राय जगत बा दाब्ला होनना बुङो, बेखौ फिल्मावहाय दाब्ला होनना बुङो। बिनि बिसि अनजालि बिसि दङ। दा बिथांमोनखौ जों हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो। मुसलपुर इयुथ जि BPF आ बेबायदि हारिमुखौ बेबारानो गिबि ना आगोलफोराव खुंनाय जादोंमोन? दा एबारनो गिबि जों खुंनाय जाजेनदों आरो मुसलपुर डिस्ट्रिक्ट इयुथआ। दा बे बाराव खुंजेनदों माने नेक्स्ट बोसोरावबो जों खुंनाय जागोन आरो बेखौ बोसोरफ्रोमबो जों खुंनायनि लाहार फाहार खालामगोन। बेखौ माने सिरियेलि जों बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थागोन बेखौ। दा जोंनि मथेथ' जोबोर गोजोननाय मोन्दों खुंनानै। माखासे राजाफोरा जोंखौ हेफाजाब होदों आरो लैहोर फैदों। दा नै दसे समनि उनाव जोङो कालचार नाइटखौ जोङो बेखेवसिगोन। दा बेवहायथ' जथेस्थ' मानसि फैगोन, माने साक्सेस आरो माने जोंनि प्रग्रामा आरो। दा जोङो बेनो आरो जिहेथु मोनफ्रोमबो बेलायाव दानिया इयुथसा मानो खामानि मावनांगोन? हारिमु सिबिनाय, थुनलाइ सिबिनाय, जाथिखौ दैदेननाय, फरायनाय, समाजनि खामानि मावनाय, बेफोरखौ इयुथ जेनेरेसना खामानिखौ मावनांगोन। आं बेखौ खावलायो जाहाथे जोंनि इयुथ जेनेरेसना बा जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरा सेंग्रा सिख्ला जाथिखौ दैदेननांगोन आरो मोजाङै जोंनि हारिखौ जोङो लामा दिन्थिनांगोन। आरो लोगोसेनो दानि जुगाव इयुथ समाज जुदि खामानि मावाब्ला जेबो जाया होननानै जों सानो आरो। ओंखायनो आं खावलायदों माने इयुथ जेनेरेसना बा उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे जोंनि हारिनि खामानि मावो, जौगानायनि खामानि मावो, थुनलाइनि खामानि मावो। आं बेखौ खावलायदों आरो दिनैनि बे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों।